दा जोंहा जे थांनाय बोथोरफोराव बिसोरो BPF सरकारा जे 17 बोसोर सासन खालामदोंमोन। बे 17 बोसोर सासन खालामनायनि गेजेराव बिसोरो समाबाय भट जे समायाव जे बयहाबो शेयार हल्डार बा भट होनो मोन्थाय दं। बे मोन्थायखौ बन्चित खालामनानै बिसोरो गावसिनि एकदम गाज्रि माबाजों सिगिस' खालामनानै बिसोरो गावसोर सालायबाय थादोंमोन। दा दिनै जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जोङो समान मोन्थाय मोननांगौ, शेयार हल्डारफ्रा भट होनो मोननांगौ होननानै जोङो दिनै जोंनि सरकाराव थानानै जोङो बेखौ आह्वान खालामदों जे भटआ जानांगौ होननानै। नाथाय बिसोरनिफ्राय बुंदोंमोन जे सरकारा नोंसिनिखा देरहाखागोन नोंसोर होननानै बिसोरो 3 मेम्बार बिबाय थादोंमोन जोंनाव। खिन्थु जों बेखौ होनाय जायाखै। मानोना जोंहा बेखौ होयोबा जोङो माइनास जायो। बेनिखायनो भट गेलेथारनांगौ होननानै जोङो भटखौ फाथिहोदों आरो दिनै 6 तारिखआव भट जानानै थांबाय आरो दिनै 8 तारिखआव दिनै रिजाल्टखौ मोननो हाबाय। जे आं दाखालि नोंसोरनि सिगाङाव बुंखादोंमोन जे 15 जन केन्डिडेट दोननायाव 15 जनबो देरहागोन होननानै, नङा होमबा? दा दिनैहाय जोङो फिथाइखौ मोनबाय, 15 जनाव 15 जनबो देरहामारदों आरोखि। दा गतिके आं बेखौनो बुंनो सानदों, दा जोंनि कुसुगाव हिसाबै बा सारा बिटिआरआवनो BPFनि गोहोमा गैला होननानै दिनैनि बे समाबाय इलेक्सननि गेजेरजों जोङो मिथिनो मोनबाय आरोखि। दा गोबां समाव बिसोरो गावसिनि राज खालामनानै बिसोरो गोबां खामानिफोरखौहाय बिसोरो हमथा दोननानै रायजो राजाफोरखौ मोखां खाथेनानै बिसोरो गावसिनि सासनावहाय बिदिनो समाबायाव थाखानाय धन सम्पतिखौ बिसोर लुथिनानै जालांजोबदों आं मिथिदों। आरो आङो बे समाबाय समितिनिनो सासे भिजिलेन्स कमिटिनिनो सासे चेयारमेन, बे हिसाबै आङो दाख्लैबो बुंखादों नोंथांमोननि सिगाङाव बिसोरो जे लट मोनसेयाव 126 कुइन्टेलखौ जायो होननानै। दा बे जानायखौबो मिथिनानै दिनै शेयार हल्डारफ्रा साखाफारा जानानै बे सोलायनाय परिबर्तनखौ नांगौ होननानै दिनै जोंनो गासै शेयार हल्डारफ्रा जोंनि UPPL हान्जाखौ मोजां मोननानै दिनै गासिबो जोंखौ भट होनानै जोंनि साफ्रोमबो मेम्बारखौ देरहाहोदों।